खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आं दा दंफैयो नै ओरैहाय माइ हानायाव आंनि दुब्लियाव माइ हादों खामलाफोर फैदोंना फैयाखै नायफैदों ओमफ्राय आंहा फादारा दालि फोदों बेयाव एसे ओमफ्राय आंहा नानो आदार होनांगौ दङ नालाय एसे फैदों आङो ओरैहाय खाथियाव थांनानै नायनोसै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै आंनि गारि गोदानखौ नोंथांमोना माबायदि नों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो नुबायना लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो बयबो माबायदि नुदों मोजां नुदों ना नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओमफ्राय नै नानो आदार होनांगौ नालाय नानो एसे गुन्दै लानानै फैफाङो नै ओरैजायहाय बिथिंहाय ओमफ्राय ओरैहाय बेसर फोनो नागिरदों नामा बेसर फोसिगोन नामा दा बेसे बुरजा फोगोन 4 बिगा बाब थाखायानो थाखा नैला बेसर गोजायो गासिबो Oh, hari hasar sih. Ini besor ale. Oh. Biau besor फोजोबसिगोन जाहैदों आदामोनहा बिराद बुरजा. नै आमाया फोगासिनो दङ. ओमफ्राय ओरैहाय बेसर जाजोबसिगोन आरो बेयाव ओमफ्राय ओरैहाय जोंनि माइ नै ओरैहाय ओरैनिया नैबे हाजाथ'वाखै आरो बैथिंनि मोनग्रोनायखौ हागासिनो दङ देखायलांगासिनो दं आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर बेल'सै दब्लाया ए माबा लायनायानो मालाय फोजोब्बायनो दालियानो एसेल'सै फैयै जोबनायावसो मोनफैबाय आं दहायनो फैनो सानबाय बावनानै थादोंना ओमफ्राय नै ओरैहाय मैया फादारजों आंजों बे माइखौ जाबग्रोनांगौ आरो एसेल' हादोंबाबो ओरैहाय मानो होनबा दालि फोनो थाखाय हालौहोग्रोदोंमोन नालाय ट्रेक्टरा ओमफ्राय बिनि थाखायनो आलियाव जाबनानै दोनदों बे माइखौ ओइथिंबो ओरैनिया हानांगौ दे हाजोबनांगौ दिनै अबेखौ हागोन नोंसोरो ओइखौ मोनग्रोनाय दिनै बैथिंहाय हानो नागिरदों माथो बोरायबो दङ हनै बे हानो हायो नङा आं माबायाखै नानो आदार हैनो र' फैगासिनो खोमा दासो बेखौ मैया हाफैदों खोमा मोनाबिलियाव मैया फुङावथ' फैयाखैमोन बिसोरो बेलेगाव हादोंमोन खोमा ओमफ्राय दिनैहाय हाबावसिगोन फुंनिफ्रायनो नानो आदार होनोसै एसे दावलाबायनानै दं हनै सायाव ज' दावथुन दं बिथिं नाय ओइ किबा दिन गुरा बान्दोखौ मैया बलायदोंनो ओइ नाया जाबाय नै बांसिन माबा गोजासो खावै गोजा
फुङाव फैथारगोन फैनानै नांगोन माबे जेखाइ हेबनो होदों ओइ माखासेया इसोरो नामा ओइ फैनाया ना नङा इसोर नङा ए साबेसे दंबावो आब' साब्रैल'खा এমনি তো ছোট দেখা যায় তা আধা কেজি ঢুকতে আবার আঙটা তো অল্প বেশি মানে অল্প বড় আছে কারণ মার কইছে আর কেজি একটা পুরাই মুরগি খাওয়া মার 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 না মারছে बुरजा हाबोबाय नामा अबेबा ए नै बिथिंनिया मोनथ'वाखै मोननायनि प्रसेसआव दङ नैबेखौ दैखौ रानहोजोबनो हायाखै नालाय लोगोफोर दैया दा दंथ'यो मोजाङै मोननांगौ नालाय ओमफ्राय बै दब्लायसेनिया मोनसिनबाय आरो बेखौ हाखांबाथाय बेखौ हासिगोन खोमा बिसोरो इयाव हाबाय माइखौ हागासिनो लोगोफोर मोनग्रोनायखौ बासिनानै हानाय जाबाय ओमफ्राय माखासे जेब्ला मोनो बिसोरखौ हासिगोन आरो ओरैहाय दङ जोंहा सिबिं होनानै होदोंमोन एसे इयाव ओमफ्राय सिबिङाथ' मोजां जायाखिसै কি হৈছে হাত কাটিছে অ চাও অলপমান অ নায়া দাউগাसिनो ज''नो जाजोब्बायानो जाबाय थाथोंसै ना मा होनो ओमफ्राय नै बिसोरो ओंखाम थफ्लाखौ इयाव दोनो बिसोरो हानानै दोननाय नैबे जोंना एकदम मेन लामायानो आरो ओइ लामाया गारि खारलायदोंना ओरैहाय मेन रडनिफ्रायनो गुदियावनोखा जोंना माइ गायग्राया दुब्लिया थांबाय थादिनि लोगोफोर ना मा होनो फादाराबो फोखांनानै थांबाय नामा गैलाथ' दालि फोफैदोंमोन बेयो फोजोब्बाय नै इसोराव ओरैहायसिम बिसोरो हाबाय थानोसै नैयावहाय जोंहा थारुन दंमोन ना थारुनखौ जावजोब्बाय एसे एनै दंबावो खोमा माखासे ओमफ्राय ओरै मैथा गोजा दङ नै मोसौआनो अग्रुंजोब्बायना मानसियासो लांनाय
फिथाइ थायहांबाय आरो नै आदामोनहाबो बेसर फोगासिनो बेसर फोग्रोबाय माने बेसर फोनो थाखायनो माइ गायाखैमोन आरोखि बे हायाव लांदाङै दोनदोंमोन मानो होनबा माइ गायबा एसे लेट जायो नालाय बेसर फोनायाव बिनि थाखायनो बिस्रा बेखौ खालि दोननानै बेसरखौ सिगांसिन फोबाय आरो एसे साबसिन जायो नामा एसे थाबसिन माबानो हाबा ना मा जाखो मा हासार होयो सुपार इउरिया पटास मोनबेसे गासै मोनब्रै बै मुसार पेकेट फिसाया ना बैबो माबाया एम्फौ खि बायदिया भिटामिन बियो बेरेदा ग्र' जानायनि फिथाइ जानायनि थैगोनलै ने मानसिया जाबा थैया गोलाव जायो थैस्लाबा बेलाय टमेट' होग्रा थालिराव होग्रा ओइ बन्दा कफि जानायाव होग्राखासो माथो जेबो नङा दानिया जाजाखायो एसेया मासो दोनखोना होनदो बुङो ओमफ्राय एसे इउरिया जाजायोना अमानोबो होयो इउरियाखौ अमानो होयोथ' आरो बेलाय इउरिया सोरबा सोरबा जौआवबो होयोनो जौआव बै माबायाव आबगारियावबो होयो थाब सेवनायनि माबाया अफ्रिया मावनायाव मोजां ओंखारनायनि खोमा ग्लेब जानोसै मानसिया बुग्लुग्लु जानोसै ओमफ्राय फैसा खामायनो थाखाय मालायखौ फुथारगोन माथो बिदिनोखा खेथिया बिदिनो माने मानसि जिउआव जेबो गैला फैसाल' मैगंफ्रा बिदिनो जाबायना मैगं गासिबो गोजा अयनायलै अयनाय जायो एसे बे मानसिया जोरलालै एसे लाम टाइम नांसिन माथो बेखौ सारनांगौआ बेखायनोथ' थाब हिनजाव लानांगौलै होनबा 27 बोसोरफ्रावनो लानांगौ हिनजावफोरखौ थाब थैखायोबानो फाग्लानो 50 बोसोर थाबा आधा बोसोरखौथ' नोङो संसार जानांगोन ना हिनजावखौ थाबा लानांगौ होनदों 21 बोसोर जाबाथाय लादो बास ग्रें रायजो जादो टेनसन गैला नङाबा मानसि जिबन जानानै मा जागोन जेबो माबा जाया मिनिं थाया समझ रहे हो ना सोमावखौ बुंब्रा दा ना बोसोर नायदोंबा गोसोदोंबा थाब फैखादो बुंनानै लाहरग्रोबा जागोन आंथ' बुंनाय नङा नालाय बे बुंनानै लाग्रोबासो जासिगोन अमाफोरखौ फिसिना फिसियाखै खोनाबाय हायासै हागासिनोलै हाहांबाय जाखो प्लास्टिकखौ बावफिनबायला बे प्लास्टिक गोसोम लाबोफिननो सानदोंमोन बावबाय दोनबोनानै बे गुन्दै लाबोनाया सिखा लाबोआखै आरो बोरैबा फोरफोर थांलै इदिया माबानो हाबा खुलिनाया जायाखै बे नोंसिना नङाबा फोरफोर थांगौमोन बोरैबा खेवबानो फोरफोर गुगालाङो बिदिया माबा दं एकदमबारे मोजाङै मिलायनांगौ जाहैदों मोनब्रैजों
नङाबा थिग जानाय नङा जाहैदों आरोखि नै हाद्रिजों माखासे खारलांजोब्बाय नायनि माबा बारजों बिरनानै एसे गाहाय गाहाय खालामना माबा नङाबा खारलांगोन सिमेन्टनि बायदि बे गलिगोन ने गोसोम गोसोमा गलिजोबो गोसोम गोसोम फिथाइनि गावबा गावनियाव खामानि सिगोन आरो बे फिथाइनियाव माबानियाव बेलेग हाथरा बेखौ गासिबो मिक्स जाजोबा 12थासो लाहैगोन नामालै 1था ओइथिं जमा थाहैजोब्बाय फिथरा लगायसो गासिबो ओरैनो जायाना खेथिया गासैबो लगायनांगौ गोजा गुफुर गासिबो मा नांगौ नोंलाय खेथि जानोबा मा नांगौ नुवाखै मोनसेल' नङाना आरो सुपारा हाथर जाबायलै सुपारा हाथर दङ देख्रुनांसिगोनसो बे मालानि फिटिं ना सेन्देल हाबाय नालाय एथ' गोरा थानाय हाथरलै मोसौ गाग्लिफैबाय थानायनि हाथर बारा खमायबाय दे बोरमा खिलै बियो गोसो गोसो नुवाखै एम्फौ खि बायदिसो नुदां बै बिलाइ जानानै खिलाबायोना बिसोर ओरै फिथाइ जाग्रा मा होनानै बानायो दे सारबाय थादो फैनानै थांथ'नोसै बे बेलासियावबो जायोलै बेसर खेमसि होगोन नोङो ए सुनसान नुलायदोंलै लामाखौ थांबाय खोमा ना दावखोलांबायसो नामा बबेथिं थांनाय ए बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर हाखु दाखु लाला लालि होबाय भिडिअफोरखौ मा खालामबाय थानो सान्दुङाबो एकदम ज्रोम ज्रोमथार नालाय ओइथिं हागासिनो दङ ओमफ्राय लामाथिं एसे ओंखारबोबाय आङो थांनोसै न'आव दा ओरैहाय जोंहा टाउनाव थांग्रा लामाया बेनो जोंना ओरैहाय जोंथिंनि गामि बाजार जाग्रा ओरैहाय साफा दुब्लि गोजा माइनि दा जासिगोनलाय बेसरनि माइ हाखांजोब्बाथाय बेसर ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बुंदोंमोन ना गारिखौ माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओमफ्राय नोंथांमोना बुंनो हागौ गुफुर कालारखौ मानो लाखो गुफुर कालारखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय गुफुर कालाराव कुइक शिफ्टार दङ ब्लेकआव कुइक शिफ्टार गैया मानो होनबा आङो गुफुर कालारखौ फसायनायनि जाहोना जाहैबाय गुफुराव हाद्रिफोरखौ नुलाबाया आरो हाद्रिया फुरला फुरथा जाबाबो नुवा माने ब्लेक कालाराव हाद्रिया एकदम सिथाबबाथाय फुरला फुरथा नुयो नालाय बुस्रिबाय थानांगौ साफा खालामनांगौ बिनि थाखायनो आङो गुफुरखौ चइस खालामनाय जादों बेनो